फुख्ला दै बबेनिफ्राय फैदों होनदोंमोनलाय बियो बै अरुणाचल बै एयारफिल्डजों दाजाबनानै हरदों माने बिथिं मोनबा दैजों जमा जानानै मोनसेयाव फैदों बियो एयारफिल्डनिफ्राय हगार हरनाय दा ओं ओमफ्राय दा मा खहा जाखो गोबां खहा जादों बै आबादफोराबो खहा जादों आरो नै बेफोरबो हाफोराबो गिसिखालांजोब्बाय दंफां लाइफां सेस आसा गैया आबाद खेबसे फैबा ओरैजाय गुगानो हागौ बायदि ना ओमफ्राय नोंथाङा दा रायजोफोरनिसिम मा मेसेज होनो सानदों रायजोफोरनिसिम बेखौनो होनो सानोदि आङो थाबैनो सरकारा एक्सन लानांगौ थाबैनो सोरखारा एसे नायो जोंखौ मानोना जोंनो रेसन मोनजाफैलायनाय जादों मानोना जोंथिंबो जोबोद दुख्रांहैदों दैया माने दुख्रांनानै मोसौ बोरमाखौनो खानो हायिबायदि जादों फुख्रिफोराबो लोमजोबदों सोरनाबा ना थांजोबदों गोजाव फुख्रियाव ना हगारनायफ्रा आरो सोरनाबाथ' सेस बायदिसिना मानसिफ्रा लावाखै दा मानसिफ्रा बारा जेबो जायाखै जानायालाय नोंथांमोनहा बुंदो चेनेलखौ नोंथांमोनहा हायोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक कमेन्ट खालामना हो शेयार खालामना हो जाहाथे थाब थाबैनो नटिफिकेसना मोनहैथों नोंथांमोननिसिम गोजोनथाय थाबाय जायाखैलै बारा माबायदि मोनलाय बे खोन्थालाय फुख्रिला दै देरबाथाय बिराद गिदिर जायो बबेनिफ्राय फैदों बे दैया हाजोनिफ्राय फैदों मा हाजो अरुणाचल हाजो ओमफ्राय ओरै बबेथिं थाङो बियो बुरलुंबुथुराव दंमोन बियो बुरलुंबुथुराव एक्सन स्टार्ट बे थांगौमोनलै फैनायसै बिजों थांसै रा है गालांगोन खेला थांलाबायनाङा गिसिखालांबायसो दा खालामगोनथ' आरो आया वाला थैखागोनलै इधर आओ आ जाओ बार हो गया